खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिआव फिन आरोबाव सोमजिदों दुंहाव थासारि। श्रीरामपुराव पुलिस आरो उकिलनि गेजेराव सोमजिदों दुंहाव थासारि। श्रीरामपुराव सिमल टापु पुलिसनि दादागिरिखौ नुनो मोन्दों। सिमल टापु पुलिसनि गाग्लोबनायाव साबा उकिलफोरा जोखोम जानाय खौरां मोन्दों। जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गसाइगाव उकिल आफादनि सा 80सो सोद्रोमाफोरनि हान्जाया पिकनिक जानानै फैबाय थानाय समावनो श्रीरामपुर पुलिस टल गेटआव बे जाथाया सोमजिनो मोनो। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पुलिसनि गाग्लोबनायाव दासिम साबा उकिलफोरा जोखोम जादों आरो सासे सुबुङा गोब्राब जोखोम जानानै फाहामसालियाव फाहामथाय लानांगासिनो दं। फोरमायबावनाय बायदिब्ला बे जाथायजों लोब्बा गोनां पुलिसफोरा साजा मोननांगौ होननानै गोख्रोङै दाबि दैखांदों आरो बे जाथाया माबोरै आरो मा जाहोननि थाखाय जादों बेखौ लानानै जाथायाव भुगिनांनाय सोद्रोमाफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव सहरनि साखाथियाव थानाय 27 नं राजा लामा टेलिपारा टलगेट बिबानगिरिफोरनि हेंथायै ट्राकनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायनि अजद दिखांनाय जादोंमोन। आसाम हादोरसानि बायजोनिफ्राय फैनाय मालगारि ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायखौ लानानै सोमजिनाय दुंहाव थासारिया बारानिफ्राय बारा जालांनो हमदों। गोबां समफोरावनो बेफोरबादि जाथाय जानायखौ खोनानो मोनबाय थाबोदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला ट्राक सालायगिरिफोरखौ रां होयैनि थाखाय टलगेटआव थाग्रा गुन्दागिरिफ्रा बुयो आरो गोब्राबै जोखोम खालामदों। बिहार, सोनाब बेंगल, सोनाब रायजो आरो गसाइगावनि ट्राक सालायगिरिफोरखौ टलगेटनि मावफारिया आरो गुन्दागिरिफ्रा गोब्राबै जोखोम खालामदों होनना मिथिनो मोन्दों। जेराव टल टेक्स खांग्रा गुन्दागिरिफ्रा बांद्राय मुवा बेसाद लांनायनि मुङाव ट्राकनिफ्राय गोबां रां दाबिनानै अजद होदों। अजद होबावनाय बायदिब्ला रां होआब्ला बिसोर सिगि सग' खालामनानै ट्राकनिफ्राय टलगेटआव रां दाबियो आरो रां बुथुमनानै लायो होननानै मिथिहोदों। टलगेटनि मावफारियाफोरजों लोगोसे गसाइगाव पुलिसाबो लोब्बा दं होनना अजद होदों ट्राक सालायगिरिफ्रा। जाथायनि सायाव फिन दिनै ट्राक सालायगिरिफ्रा गाव गावनि ट्राकफोरखौ टलगेटनि मोखाङाव लाखिनानै रां दाबिनायनि हेंथा होयो आरो 27 नं हादोरारि राजा लामाखौ होथेयो। जाथायखौ सामलायनो थाखाय गसाइगाव पुलिसा जाथायथिलिसिम सहैयो आरो दुंहाव थासारिखौ दबथायनो नाजायो होनना मिथिनो मोन्दों। थुनलाइगिरि पनिधर बसुमतारीनि लिरनाय बर देबता आयं मुंनि गंसे बिजाबखौ बेखेवबाय। थाद'नाय गैयै गांफानि उनाव गांफा बिजाब लिरनानै दिहुनगासिनो दं थुनलाइगिरि पनिधर बसुमतारीया। गिबियावनो दाउ बिलोगो सकियति मुंनि असमिया आरो बर' रावनि बिजाब, नैथियाव बिदा फंबायनि राव बिजाबखौ बर' आरो कक बर' रावजों सेबखांनानै दिहुननायजों लोगोसे फिन इंराजि, बर' आरो असमिया रावजोंबो बर देबता आयं मुंनि बिजाबखौ गोबाव समनिफ्रायनो नाजाबोनानै मोनथाम रावाव सेबखांनानै बिथाङा दिनै बेखेवबाय। फैबाय थानाय हादोरसा विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि खुंथायाव थानाय बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गुवारै सावरायज्लायनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो रबिबाराव बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया फैगौ विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै मोनसे जथुम्मायाव थामहिनबा चिरां जिल्लानि काजलगावआव जानानै थांनाय बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन हारि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे गोनांथार जथुम्माखौ जिल्ला बिपिएफ मावख'आव सानजौफुनिफ्राय बेलासे 5 रिंगासिम खुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांनि सिगांनि बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलाव मोनजिनै आलादा हारि माहारि बिथा खालामनाय सेलफोर दादोंमोन। जानानै थांनाय बे मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया मोनफ्रोमबो कमिउनिटि सेलनि मिरु आफादनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायो। गुबैयै फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव माबोरै सुबुंफोरनिसिम सहैनो हायो बेनि सायाव मावथांखि लायो। मेलनि उनाव खौरां बिजोंजों सावरायनायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुङोदि फैगौ हादोरसा विधानसभा बिसायख'थिनि थाखाय मार्च दानाव बिपिएफ दोलोआ बिसायख'थि फोसावदिंनायनि सम्भाबना दं होननानै बिथाङा बुंदों। इरान हादोराव नबेल गोजोन बान्था मोनगिरि नरगेस महम्मदीखौ उखैहाब सोमावसारनायनि उनाव 7 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिथांनि मददगिरिफ्रा रबिबाराव बुङोदि हादोरनाङै हेंथा सोमावसारनायनि उनाव आरो रैखाथि हान्जानि आखायाव रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि उनाव तेहराननि गासैबो बेरेखा सोमावसारनायनि सायाव गोख्रों राहा लानाय जादों। महम्मदीनि हेंथायै गोदान साजा होनाय जाथाया बै समाव फैदोंमोन जेब्ला इराना आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि जानो हाथाव
सायाव मिलिटारि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय गावनि परमाणु मावथांखिखौ लानानै आमेरिकाजों सावरायनो नाजादोंमोन। महम्मदीनि मददगिरिफ्रा बिथांनि उकिलखौ मख'दोंमोन, जाय महम्मदीजों रायज्लायदोंमोन। उकिल मुस्तफा निलिया एक्सआव बे साजाखौ रोखा खालामनानै बुंनाय बादिब्ला बेखौ सनिबारखालि मशहाद नोगोरनि मोनसे बिग्रायारि बिजिरसालियाव फोसावदोंमोन। बेफोरबादि बिजिरसालिफोरा सरासनस्रायै बिजिरनायखौ बिजिरनो थाखाय दायनिगिरिफोरनि थाखाय जोबोद बाङाइ एबा जेबो खाबु गैयाजासे बिजिरनायखौ होयो होनना रिपर्टआव फोरमायदों। मणिपुर रायजोनि उखरुल जिल्लायाव हाथियार गोनां उदखारिफ्रा गोबां न'फोराव अर लागायदों मानोना तांगुकुल नागा हारिनि सासे सोद्रोमाखौ सुबुंफोरनि मोनसे हानजाया गाग्लोबनायनि उनाव ओनसोलाव फिन दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बिथांमोना बुङो दि रबिबारनि बेलासियाव मोननै ट्राइबेल हानजाया जिल्लानि लिटान गामियाव गोख्रोङै अन्थाइ खुबैदोंमोन, जायनि जाउनाव बिबानगिरिफ्रा होबथानायनि बिथोन होदोंमोन। समबारखालि हर गेजेराव कुकी उदखारिफ्रा लिटान साइरेकांआव तांकुल नागा हारिनि सोद्रोमाफोरनि गोबां न'फोरखौ सावनानै होदोंमोन। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला खाथिनि ओनसोलाव कुकी हारिनि माखासे न'फोरखौबो सावनानै होनाय जादोंमोन। मणिपुराव बयनिख्रुइबो देरसिन नागा हारि आरो लिटाइ सरेक'आ मोनसे कुकी गामियाव सोमजिदोंमोन एबा गिख्रंथाव थासारिया सोमजिदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। क्लाइमेट एक्टिविस्ट सनाम वांचुकनि बिसि गीतांजलि वांमुआ दाबि खालामदों दि बिथांनि फिसाया जयपुर सेन्ट्रेल जेलाव जोबोद गुसु थासारिजों मोगा-मोगि जानांगासिनो दं, जायखौ बिथाङा एन्टार्कटिकानिख्रुइबो बांसिन गुसुसिन होनना फोरमायदों। वांचुकखौ 20 सेप्तेम्बर खालारनि समाव नेशनेल सिकिउरिटि एक्टनि सिङाव दोननाय जादों। दासान्दि बिथांनि केसआ जौसिन बिजिरसालियाव दिन्दां जानानै दं। ससियेल मिडियायाव जोबथेसालियाव वांचुकखौ गावनि बावैसो दावबायनायखौ फोरमायनानै बिथांजोआ बुंनाय बादिब्ला बियो बिथांजोखौ बुंदोंमोन दि बियो बिथांनि जिउनि बयनिख्रुइबो गुसुसिन गोजां बोथोर। दा गोजां बोथोर जोबबाय। संसदनि मोन्नैबो सदन राज्य सभा आरो लक सभाखौ मिरु बाजेट 2026 आरो 2027 नि सायाव सावरायनो थाखाय थाग थियारि जादों। रांखान्थिनि मन्त्रि निर्मला सीतारमणआ गाहाय सदनाव बेखौ गथायनायनि साननैसो उनावनो दिनै मिरु बाजेट 2026 आरो 2027 नि सायाव सावरायनाय जागोन। सोरखारा गाहाय दाथायारि मावथांखि आरो फोसाबनायनि राहाफोरखौ बेखेवनानै रां मावजाखौ युवा गोहोजों सालायजानाय आरो मोनथाम गाहाय कर्तव्यनि सायाव बिथा खालामनानै बुंनाय जादों। गाहाय थांखिफोरनि गेजेराव मोन 7 हाई स्पीड रेल करिडर, गोदान डेडिकेटेड फ्रेट करिडर आरो फैगौ 5 बोसोरनि गेजेराव गं 20 हादोरारि दै लामाफोरखौ मावफुंनायनि बिथांखि दं। मिरु सोरखारा बाजेटनि बांद्राय अटकलबाजिखौ दबथायनो थाखाय फीचार्स आरो अपसनफोरनि सायाव सिकिउरिटि ट्रेन्जेक्शन टेक्सखौबो बांहोदों। फारसेथिं खुंथायाव थानाय एनडीए सोरखारा बे बिथांखिफोरखौ एबा थांखिफोरखौ हेफाजाब होदों। बेरेखा दोलोफोरा गावसोरनि सोंखारिनायखौ गोख्रों खालामसिनदों। रांखान्थियारि खाबुआ गोग्लैसोनानै थानाय हारिफोर आरो जिउ खुंनायनि गोनांथि गोनां जेंनाफोरखौ नेवसिदों होननानै दाबि खालामदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।